Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ channel फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बहुत दुखुनांथाव आरोना, दुखुनांथावबो आरो कमेडिबो जागोन। माने मा बुंबावनो आरो मैयानि अखा हानायाव मैयानि दिनाव भैरबकुन्द'आव सासे बुखारलांजादों आरोना मानसि। तो बे भिडिअखौनो नोंसोर नायग्रोदो। बेनि उनाव आं बुंलांगासिनो। अझै बढेको थियो उहाँ चाहिँ एकजना फसेर बस्नु भएको छ थाहा छैन कसरी निस्किनुहुन्छ अब यो अरुणाचलको हो भुटानबाटै आउँछ माथि एकजना चाहिँ उ मिडलमा फस्नु भएछ कसरी निस्किनुहुन्छ अब उ चाहिँ त्यही त कसरी निस्किन्छ ए यार Ayo, short probo. Short. Langbai, ini langbai short. तो लोगोफोर नोंसोरथ' भिडिअखौ नुखाबाय तो ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरोना माने मानसिया बनसो खननो थांदोंमोननो बन खननो थांनायावनो खोमाखौ बारा खोनायानाय खोनादों आङो ओमफ्राय एसे जाम्फाथाय बोनाय खोनादों आरोना मानसिखौ ओमफ्राय बिदिनो बन नागिरहैनायाव दैयाथ' गोजौथिं अखा हाबा अकस्मात फैयो नालाय देरबोनानै बिदिनो फैनानै बे बारनो गोसोबा इसेयाव बारनो हागौमोनदां बोरैबा अभार जाना होफैबायदां बारासैना एसे जाम्फाथायनो ओमफ्राय बिदिनो जाहैबाय दा थाबाय उनाव दैया देरलांबाय गिदिरैनो ओमफ्राय लासैनो बुखारलांजाबाय सै दुखुनांथावलै ओमफ्राय बे मानसिया भैरबकुन्द' आंग्राजुलिनि आरोना बिदि होनदों आरोना मानसिफ्रा आं खोनादों माने आं सोंहरनायमोन आंग्राजुलिनिनो भैरबकुन्द' आंग्राजुलिनिनो तो न'आवबो एसे खस्थ' नालाय बन खननानै जायो मानसिफ्रा बुहुद बेफोरबायदियावनो दा दैया अकस्मात फैबाय बुखारलांजाबाय जिउआ सेस दा दुखुनांथावलै बेबायदिनो बुहुद खोनायो दै देरसिगोन मानसि थैनाय सासेबाबो सासे खोनाखायो आरोना समाव तो लोगोफोर आं बेखिनिखौनो बुंनो होननानै आं भिडिअ बानायनायमोन आरोना बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नामा तो बाय